खुलुमबाय बे बड'लेण्ड टेलिभिजन दिनैनि रादाब फरायदों आं संसार बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ गसाइगाव बियाबनि ब्रैथि खेब एमएलए मजेन्द्र नार्जारिया जीएमसीएच आव रुंसारि जाबाय मजेन्द्रनाथ नार्जारिनि रुंसारि जानायाव गोबां समाजारि आफादजों लोगोसे राजखान्थि दैदेनगिरिफोरा दुखु फोरमायदों गसाइगावनि 30 बेडेड देहा फाहामसालियाव जयन्त बसुमतारिया दावबायदों एमएलए जादव बरगयारिया कन्टेनमेन्ट जोनाव थांनानै जाग्रा आदार रानहैदों अदालगुरियाव सास्नि एनएलएबि हमदों आसामनि सावस्रि बिफाना होम आइसोलेशनखौ बन्द खालामबाय मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादखौ खुंगोन सोलोंथाइ मन्थ्रिया रोखा खालामबाय नबकुमार सरेनआ परेश बरुवा आरो सोरखारनि मेडिएटर जानो थियारि एशियान बक्सिंआव गोख्रों दिन्थिफुंदों बक्सार शिव थाप्पा भारतनि साहा रेलवे बिफाना सुशील कुमारखौ साख्रिनिफ्राय सस्पेन्ड खालामबाय कर'नानि साग्लोबनायाव यूएईआ क्रिकेटनि थाखाय मिजिंथिथाव जायगा जादों खुंफुंजागोन गोबां टुर्नामेन्टफोर सुनु सदनि मोनसे पोस्टारा फिन ससियेल मिडियायाव भाइराल प्रियंका चोप्रा आरो निक जनासआ फान्ड रिजार्भनि जोहै गासै 22 कोटी रां बुथुमनो हाबाय दानिया आबुं रादाब सोलोंथाइगिरि राजखान्थिगिरि समाज सिबियारि आरो 28 नं गसाइगाव बियाबनि ब्रैथि खेब एमएलए मजेन्द्र नार्जारिया गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव बुधबारखालि फुंनि 5 रिंगा 50 मिनिटआव रुंसारि जाबाय फोथायथा सुलुङाव फोरमायनाय बादियै एमएलए मजेन्द्र नार्जारिया गोबाव समनिफ्रायनो कर'ना बेरामिजों गाग्लोबजाना दंमोन आरो बेनि उनाव कर'ना बेरामिनिफ्राय रैखा मोनदोंमोनब्लाबो हरखाबै स्ट्रक जानानै जोबथाहां लायो हारि आरो समाज सिबिसुला मजेन्द्रनाथ नार्जारिया 1953 मायथाइनि 15 मेयाव क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि रमायना गामियाव जोनोम मोनदोंमोन 1975 आव शिलंनि सेन्ट एन्टनी कलेजनिफ्राय बीए थाखोखौ उथ्रिखांनानै नार्जारिया मथामबिल गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि जादोंमोन बेनि अनगायैबो गोबां सरकारि आरो सरकारि नङै फसंथानफोरनि मासिगिरि आरो सोद्रोमा जानानै नार्जारिया समाजनि गोबां खामानि मावबोदोंमन आथिखालाव नार्जारिया गसाइगाव नोगोरावनो अरायनि थाखाय न' लुनानै थाबाय उन्दै समनिफ्रायनो हारि आरो समाज सिबिनायाव नार्जारिया गोबां बिहोमा होबोनो हादोंमन बर'नि राव हारिमु जौगानाय खामानियाव नांथाबना बिपिएफ हानजानि बिजाथि महरै आसाम एसेम्ब्लियाव 2006 मायथाइनिफ्राय रुंसारि जानाय समसिम 28 नं गसाइगाव समस्तिनिफ्राय खनब्रै एमएलए देरहानानै जायगानि जौगानाय खामानि नांथाबनानै थानायजों लोगोसे हारि आरो हादरनि थाखाय गावखौनो बावसोमदोंमोन मजेन्द्रनाथ नार्जारिनि रुंसारि जानायाव थारैनो बर' हारिया सासे थार हारि सिबिसुला समाज सिबिग्रा मावथि खोमानांगौ जाबाय आथिखालाव बिपिएफ दोलोनि गोख्रों दैदेनगिरिया रुंसारि जानायाव गसाइगाव बियाबाव सासे एमएलएनि मासिया गोग्गा जानानै थाबाय उफेरा बिसायख'थि जाथोआगौमानि रायजो राजाफोरा गोबां उसुबिदाजों मोगा-मोगि जाथ'नांसिगोन रुंसारि जानाय समाव नार्जारिनि बैसोआ 68 बोसोर जाबायमोन मुख'नो गोनांदि बिटिसिनि गाहाय प्रमोद बरुवा मंगलबारखालि जीएमसीएच आव थांनानै मजेन्द्र नार्जारिखौ खौरां लाहैदोंमोन आरो बिथांनि देहाया थाबैनो गाहामाव फैफिननायनि थाखाय इसोरनाव आरज गाबदोंमोन बेखौबो मुख'नो गोनांदि गसाइगावनि एमएलए मजेन्द्र नार्जारिया थांनाय शुक्रबारखालिनिफ्रायनो जालांनाय गिबि विधान सभा जथुमावबो बाहागो लानो हायाखै आरो एमएलए महरै फिन समायखिरा लानो हायाखैमोन खन्थाइगिरि राजखान्थिगिरि आरो समाज सिबियारि 28 नं गसाइगाव बियाबनि आथिखालाव सोलिबाय थानाय एमएलए मजेन्द्रनाथ नार्जारिनि अबैथारा रुंसारि जानायाव बर'नि गोबां समाजारि आफादफोरजों लोगोसे राजखान्थिगिरिफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों बर' रेबग्रा जथुम बर' थुनलाइ आफाद लाइमोन बर' लिरगिरि गौथुमनि फ्राय दुखु मोननायजों लोगोसे रुंसारि मजेन्द्रनाथ नार्जारिनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थाहैयो बेनि थाखाय अबंलावरिनि आरज गाबनाय फोरमायदों बेनि अनगायैबो राजखान्थिगिरि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सावस्रि मन्थ्रि केशव महन्त बिपिएफ दोलोनि आफादगिरि आरो बारग' बिटिसि गाहाय हाग्रामा महिलारि यूपीपीएल दोलोनि आफादगिरि आरो आथिखालनि बिटिसि गाहाय प्रमोद बर' आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म मोनहा मजेन्द्रनाथ नार्जारिनि अबैथारा रुंसारि जानायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो जाहाथे रुंसारिनि जिउमाया सोरगोआव गोजोनै थानो जायगा मोनहोयो बेनि आरज गाबदों नार्जारिनि अबैथारा रुंसारि जानायाव आथिखालाव बर' हारिया गोबां खहा जाबाय होननानै समाजारि आफादफोरा बुंदों चिरां जिल्लानि बासुगावआव गोग्लैसोनानै थानाय गं 30 बिसनानि देहा फाहामसालियाव दावबायहैना नायगिदिंहैदों सिडली विधान सभानि एमएलए जयन्त बसुमतारिया
एमएलए जयन्त बसुमतारिया बासुगाव गोग्लैसोना थानाय देहा फाहामसालिनि थासारि आरो इनफ्रास्ट्राक्चारखौ नायदिंहैना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बादिब्ला आथिखाल थासारियाव बासुगाव ओनसोलाव गंसे देहा फाहामसालिनि गोनांथार जादों। बेनिखायनो बिटिसि सोरखार आरो आसाम सोरखारजों सावरायनानै गोग्लैसोना थानाय बासुगावनि गं 30 बेड देहा फाहामसालिखौ बोसोरसेनि गेजेरावनो मोजां थासारियाव लाबोफिनगोन आरो रायजो राजाफोरनो फाहामथाय होनो हानाय खाबु खालामगोन। जयन्त बसुमतारिया बुंथिनाय बादिब्ला थांनाय 10 बोसोरनि सिगां बै समनि बिटिसि खुंथाया बासुगावनि बै देहा फाहामसालिखौ लुफुंदोंमोन, नाथाय बिटिसि खुंथाया बै देहा फाहामसालिखौ बेखेवनायनि उनावबो ओरैनो गारनासो दोनो। जाउनाव देहा फाहामसालिनि थासारिया समजों लोगोसे गाज्रि जालाङो। कर'ना भाइरासनि साग्लोबनायजों दुधनৈ विधानसभा बियाबनि माटिया सार्कलनि सिङाव थानाय दायरं ओनसोलनि गोबां सुबुंफोरनाव कोविड-19 पजिटिभ मोननायनि थाखाय सोरखारनि नेमखान्थि बादियै बे ओनसोलखौ गोबाव समनिफ्रायनो कन्टेनमेन्ट जन महरै फोसावनाय जादोंमोन। जाउनाव बे ओनसोलनि सुबुंफोरा बायजोआव थांनानै जाग्रा आदार लायनो थांनो हायैलाय गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांगौ जादोंमोन। बेखौ नोजोर होनानै दिनै 32 नं दुधनৈ विधानसभा बियाबनि एमएलए जादब सरगारिया बे ओनसोलनि सुबुंफोरखौ खौरां लानायजों लोगोसे जाग्रा आदार रानहोयो। एमएलए जादब सरगारनि नुजाथिनाय आरो जाग्रा आदार राननायनि थाखाय ओनसोलनि सुबुंफोरा गोजोननायजों साबायखर बावो। दुधनैनिफ्राय निउज ब्युरो बड' खाख्लारि। अदालगुरि पुलिस बिफाना थिउरियाफोरनि हेंथायै मोनसे जाफुंसार अपारेशन खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला अदालगुरि पुलिस बिफाना मंगलबार खालि बड'लेण्डआव गोदानै जोनोम मोननाय थिउरिया आफाद नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड सुंद'यै एनएलएफबिनि सा 7 सोद्रोमाफोरखौ हमनो हादों। अदालगुरि जिल्लानि हरसिंगा आरो भैरबकुन्दनिफ्राय हमनो हादों गोदान आफाद एनएलएफबिनि सोद्रोमाफोरखौ। अदालगुरि पुलिसआ रबिबार खालिनिफ्राय लान्थ्रियै साननै अपारेशन खालामना थिउरियाफोरखौ हमनो हादों। पुलिसआ सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला एनएलएफबिनि हमजानाय सोद्रोमाफोरा अदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलाव रां दाबिनाय आरो आफादाव गोदानै सोद्रोमा सोनाय बायदि खामानिखौ मावगासिनो दंमोन। बबेखानि पुलिसआ हमनो हानाय एनएलएफबिनि सोद्रोमाफोरखौ फारियै रबिन्द्र बसुमतारी, बर्नबास बसुमतारी, पल गयारी, कुन्दन सिंह, प्रेसन दैमारी, सनिक्य दैमारी आरो राजेन्द्र बसुमतारी होननानै सिनायथि होदों। हमजानाय थिउरियाफोरजों लोगोसे माखासे मबाइल फन आरो सिम कार्डफोरखौ पुलिसआ बोखांनो हादों। मुंख'नो गोनां दि बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। कर'ना भाइरासनि थासारिखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सावस्रि मन्थ्रि केशव महन्तजों मोनसे गोनांथार मेल जुथुमो। बे जुथुमनि उनाव सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों दि कर'ना भाइरासनि थामथि दोहौनि थाखाय आसाम सोरखारनि सावस्रि बिफाना थियारि। रायजोनि गंफ्रोमबो मेडिकेल कलेज आरो सिभिल हस्पिटालाव खुदियाफोरनि आइसिइउ फसंनाय जागोन। फैबाय थानाय सप्तासेनि गेजेरावनो पेडियाट्रिक आइसिइउनि खामानिखौ जागायगोन। मुंख'नो गोनां दि आसामाव हम आइसोलेसननि खाबुखौ आबुं बन्द खालामबाय। जायफोरा नांगौ बादि थोजासे खाबु गैया बिसोरनि थाखाय हम आइसोलेसननि खाबुखौ बन्द खालामनाय जाबाय होननानै सावस्रि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। बबेखानि कर'नाखौ होबथानो थाखाय सावस्रि बिफाना लानाय बिथांखि आरो राहाफोरनि फिथायखौ थाबैनो मोनगोन आरो रायजोनि दरफ्रोमबो जिल्लायावनो आइसिइउ दिहुननो थाखाय नाजानाय जादों होननानैबो सावस्रि मन्थ्रिया बुंदों। कर'ना भाइरासनि थाखाय दिन्दां जानानै थानाय 2021 मायथाइनि एबा देग्लायनि मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादखौ जेरैखिजाया खुंगोन। बेखौ रोखा खालामबाय आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ। मुंख'नो गोनां दि देग्लायनि मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादखौ खुंगोना थि जायाब्लाबो आथिखालनि अलखद थासारिनि थाखाय दासिमबो गोदानै समफारिथि खालामनो हानाय जायाखै। सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ मंगलबार खालि खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बादिब्ला सिबिएसइनि बादि सेबानि 10 थाखोनि आनजादखौ केन्सेल खालामनाय नङा। मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादखौ जेरैखिजाया खुंगोन। आनजाद खुंनायनि अनगायै जेबो गुबुन राहा गैया। फरायसाफोरनो नम्बर होनो थाखाय आसामाव आनजाद खुंनाय जागोन। मुंख'नो गोनां दि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथियाव सोलोंथाइ मन्थ्रि आरो सोलोंथाइ बिफानजों मंगलबार खालि मोनसे जर'खा मेल जुथुमनाय जायो। बे मेलावनो जेरैखिजाया आनजाद खुंनायनि थांखि लायो। बबेखानि आसामाव कर'नानि थासारिया गाहामाव फैनायनि उनावनो आनजादनि खालार आरो आनजाद खुंनायनि मद एबा आयदाजों आनजाद खुंनाय जागोन बेखौ फोसावगोन होननानै सोलोंथाइ मन्थ्रिया रोखायै बुंथियो। नबकुमार सरनिया परेश बरुवा आरो सोरखारनि मिडिएटर जानो थियारि। बबेखानि सोरखारा लुबैयोब्ला परेश बरुवा दैदेननाय आलफा उदां आरो सोरखारजों गोजोन सावरायनायनि मिडिएटर जानो थियारि होनना बुंथिदों मोनसे समनि आलफा दैदेनगिरि आरो आथिखाल क'क्राझार लकसभानि एमपि नबकुमार सरनिया। मुंख'नो गोनां दि हाथियारजों गासिबो खामानिया जाफुङा होनना बुंनायजों लोगोसेनो सोरखारजों गोजोन सावरायनानै गुबै लामायाव फैफिननो थाखाय परेश बरुवा आरो आलफा उदांखौ खावलायदों एमपि नबकुमार सरनिया। बबेखानि गुबै लामायाव फैफिननानै राजखान्थियाव बाहागो लाफैनो नङाब्ला सरासनस्रा जिउ खुंफैनो थाखायबो नबकुमार सरनिया परेश बरुवाखौ खावलायदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव सोरखारा आलफा उदांजोंबो गोजोन सावरायगोन होननानै आशाबादि क'क्राझारनि एमपि नबकुमार सरनिया।
दुबाइयाव सोलिगासिनो थानाय आइवा एशियान्स बक्सिंआव आसामनि मुंदांखा बक्सार शिव थाप्पाया गोख्रोङै दिन्थिफुंगासिनो दं। शिव थाप्पाया दिनै क्वेबेकनि बक्सार नादेर आदाखौ क्वार्टार फाइनालाव फेजेननानै सेमि फाइनालाव हाबबाय। बेजों लोगोसेनो शिव थाप्पाया एशियान्स बक्सिं चेम्पियनशिपआव जायखिजाया मोनसे मेडेल मोनगोना रोखा जाबाय। शिव थाप्पाया एशियान्स बक्सिं चेम्पियनशिपनि प्रि क्वार्टार फाइनालाव गोख्रों गेलेना किर्गिस्ताननि बक्सार दिपुशिनखौ 5-0 पइन्टआव फेजेनदोंमोन। मुख'नो गोनांदि भारतआ देग्लायनि आइवा एशियान्स बक्सिं चेम्पियनशिपखौ खुंनो मोनदोंमोन, नाथाय आथिखालाव भारतआव गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाय आरो अलखद थासारिखौ नोजोर होना दुबाइयाव लांनाय जायो। मिथिनो हानाय बादिब्ला दुबाइयाव सोलिगासिनो थानाय एशियान्स बक्सिं चेम्पियनशिपआव शिव थाप्पाजों लोगोसे टकिअ अलिम्पिकनि थाखाय सायख'जानाय आसामनि बक्सार लाभलिना बरागुहायाबो बाहागो लादों। मार्डानि बिथिङाव खाजानाय दायनिगिरि सुशील कुमारनि थासारिया गाज्रिनिख्रुइ गाज्रिसिनाव बांनायखौ नुनो मोन्दों। साहा रेलवे बिफाना सुशील कुमारखौ रेल बिफाननि सिनियर कमार्शियेल मेनेजार मासिनिफ्राय सस्पेन्ड खालामबाय। ओरैहाय दिल्ली पुलिसआ सुशील कुमारखौ थाद'नाय गैयै जाथायनि सायाव सोंलु खालामगासिनो दङ। बबेखानि सुशील कुमारखौ दिनै दिल्लीनि छत्रसाल स्टेडियामाव लानानै थाङो आरो बै दिनखालिनि जाथायनि सायाव सोंलु खालामनाय जायो। क्राइम ब्रान्चनि हानजाया सुशील कुमारनि मडेल टाउन फ्लाइटआवबो थाङो। मुख'नो गोनांदि बे फ्लाइटखौ लानानैनो गासै जाथाया जादोंमोन आरो बुज्लायनानै गुबुन खमलायनाय गेलेगिरि सागरनि जिउआ गोमायो। बिथांनि बुथारनायनि दायावनो सुशील कुमारखौ दायो गिरफ्तार खालामबाय। ओरैहाय भारत रेल बिफाना सुशील कुमारखौ रेल बिफान साख्रिनिफ्राय सस्पेन्ड खालामबाय। कर'ना भाइरासनि मुलुगनां साग्लोबसारनाया गेलेनाय बादायलायनायावबो गोबाङैनो गोहोम खोलैदों। बे कभिड महामारिनि थाखायनो गोबां गिदिर गिदिर टुर्नामेन्टफोरखौ दोनथ'नो गोनां जादों। बिब्दि गोब्राब गाज्रि थासारियावबो इउनाइटेड आरब इमिरेटआ क्रिकेटनि मेचफोरखौ खुंफुंनो थाखाय मोनसे मिजिंथिथाव जायगा महरै नुजाथिदों। बबेखानि थांनाय बोसोरावबो UAEआ IPL 2021 नि 13थि सिजनखौ खुंफुंनायाव जाफुंसार जाहोदोंमोन। फिन दायो आद्रा थानाय 2021 मायथाइनि 14थि सिजननि मेचफोरखौ खुंफुंनो थाखाय थियारि खालामनायखौ नुनो मोन्दों। गुबुन फारसेथिं पाकिस्तान सुपार लिग सुंद'यै PSL नि आद्रा थानाय बादायनायाबो UAEआवनो खुंजानायखौ खोनानो मोन्दों। ओरैहाय ब्रैथि बोसोराव भारतआव जानो गोनां T20 वर्ल्ड कापखौबो UAEआवनो खुंनो हागौनि इसारा होदों। मुख'नो गोनांदि UAEआव गाहायै गं 3 स्टेडियाम दङ, फारियै आबुधाबीनि शेख जायेद क्रिकेट स्टेडियाम, दुबाइ इन्टारनेशनेल क्रिकेट स्टेडियाम आरो शारजाह क्रिकेट स्टेडियाम। बे 3 स्टेडियामनि जानथायफोरा इसेबां गोजान नंलाया। बिब्दियाव दावबायनाय सम आरो बाय'बबलनि थियारि जानायावबो सुबिदा जायो। बेनिखायनो UAEआव क्रिकेट खुंनायनि थाखाय गोबां सुबिदा गोनां जायगा। साननैसो सिगां ससियेल मिडियायाव सुनु सदनि पस्टाराव बिबार माला होना गाइखेरजों सिबिनाय भिडिअ'आ भाइराल जाखांबाय। दायो फिन ससियेल मिडियायाव सुनु सदनि मोनसे भिडिअ'आ भाइराल जादों। भिडिअ'आव सुनु सदनि पस्टारखौ बिबार माला आरो गाइखेरजों सिबिनाय नुनो मोन्दों। भिडिअ'आ भाइराल जानायाव सुनु सदआ भिडिअ'खौ मोननानै टुइटाराव शेयार खालामनानै साबायखर बावदों। बबेखानि बिथाङा गावनि पस्टारखौ गाइखेरजों सिबिनायनि सोलाय गाइखेरखौ नांगौ सुबुंफोरनो बाहायनाया मोजां होननानैबो खावलायदों। बलिउड एक्ट्रेस, हलिउड सिंगार, एक्ट्रेस प्रियंका चोप्रा आरो प्रियंकानि फिसाय हलिउड सिंगार, मिउजिक डाइरेक्टर निक जनासआ भारतनि थाखाय खालामनाय फान्ड रिजार्भनि जोहै गासै 22 कौटि रां बुथुमनो हाबाय। बे खौरांखौ प्रियंका चोप्राया ससियेल मिडियायाव फोरमायदों। COVID-19 भाइरासनि हेंथायै जुजिनो थाखाय गिभ इन्डियाजों लोगो जाना बे रांखौ बुथुमनाय जादोंमोन। दायो बे रांखौ बाहायनायनि सम फैबाय। प्रियंका चोप्राया गिभ इन्डियानि CEO खौ बुंदों दि बे रांखौ बहा बाहायगोन बेखौ जाहाथे मोजाङै नोजोर होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।